खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ फिन खनसेबाव आंनि चेनेलाव बरायहरनाय थाबाय। दिनै आं नोंथांमोनाव मोनसे गोदान आपडेट लानानै फैलायबाय लोगोफोर। अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला दासिमबो जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो, लोगोसे लाइक आरो शेयारबो खालामनानै हो दे लोगोफोर। दिनैनि आपडेटआनो जादों लोगोफोर, जाय बिथांमोननियाव रेशन कार्ड दङ दे लोगोफोर, बिथांमोननि जि रेशन कार्डनि जि EKYC बियो कमप्लिट जादोंना जायाखै लोगोफोर, आरो लोगोसे नोंथांमोना बे EKYC खौ बबेयाव होनांगौ आरो बे EKYC खौ कमप्लिट जानाय जायैखौ नोंथांमोना बोरै चेक खालामनो बेखौ आं नोंथांमोननो फारि फारि दिन्थिलांगोन। नोंथांमोना अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो लोगोफोर। गिबियावनो नोंथांमोना गाव गावनि मबाइल फननि प्ले स्ट'रखौ अपेन खालामनानै ला लोगोफोर। बेवहाय नोंथांमोना सार्च खालामनानै हो मोनसे एप्सखौ दे लोगोफोर। नोंथांमोना बेवहाय बे नोंथांनि जि KYC बियो कमप्लिट जागोन ना जायाखै, आरो लोगोसे नोंथांमोना बेवहाय मेम्बारशिप जुदि गोदानै जुदि जन्म जानाय गथ'फोर दङब्ला बा सोरबा बे रेशन कार्डआव सोजायाखैब्ला नोंथांमोना बेखौ बोरैहाय एड खालामो बेखौबो आं दिन्थिलांगोन दे लोगोफोर। दानिया प्ले स्ट'रखौ अपेन खालामनानै लादो आरो लोगोफोर। आं बेवहाय प्ले स्ट'रखौ अपेन खालामनानै लाबाय। बेवहाय नोंथांमोना सार्च खालामनांगौ, मा सार्च खालामनांगोन, बेवहाय नोंथांमोना मेरा रेशन, नै बेवहाय आं सार्च खालामखानाय दं, बेखौ सार्च खालामबाय आं। नैबे मेरा रेशनखौ नोंथांमोना सार्च खालामनानै होबानो जाबाय आरो लोगोफोर। सार्च खालामखांनायनि उनाव नोंथांमोना बेवहाय मा खालाम, नै बेवहाय आंनिया नोंथांमोननिया इनस्टल गैयाबा नोंथांमोना इनस्टल खालामना ला। आंनिया इनस्टल खालामखानाय दं, बेनिखायनो आंनिया मा ओंखारदों, अपेन ओंखारदों दे लोगोफोर। दानिया आं अपेनाव खनसे क्लिक खालामनानै होनोसै आरो लोगोफोर। क्लिक खालामनाय लोगो लोगोनो नोंथांमोनाव बेफोरबायदि मोनसे इन्टारफेस दानिया श' जासिगोन आरो लोगोफोर। दानिया श' जाखांनायनि उनाव नोंथांमोना नै बेवहाय नुदोंना लगइनआव नोंथांमोना बेनिफिसारि इउजार दङ आरो डिपार्टमेन्ट इयाव इउजार दङ। नोंथांमोना नै बेवहाय नोंथांनि आधार कार्ड नाम्बारखौ थुनानै होबानो जाबाय दे। जायखिया नोंथांनि न'खराव रेशन कार्ड थानाय बिगोमानि माबाखौबाबो जागोन, आधार कार्डखौबाबो जागोन, आरो जुदि नोंथांमोननियाबो लिंक दंखायोब्ला नोंथांमोननि आधार कार्डखौ होबाबो जागोन आरो बेवहाय। आधार कार्ड नाम्बारखौ आं बेवहाय होनानै लानोसै लोगोफोर। आधार कार्ड नाम्बारखौ बेवहाय एन्टार खालामनानै होनोसै आङो लोगोफोर। नोंथांमोनाबो खालामनानै लाबानो जाबाय। दानिया नोंथांमोना नै बेवहाय केपचार क'डखौ थुनानै हो। नैबे केपचार क'डखौ नैबे केप्सखौ नैबेवहाय थुनानै होबानो जाबाय आरो लोगोफोर। आं बेवहाय थुनानै होनोसै, जेरै दं ओरैनो थुबानो जाबाय। बेनि उनाव नोंथांमोना नैबे गाहायाव मोनसे दङ ना, सरि आंना बारा नुवाखै दे लोगोफोर। नैबे गाहायाव नै लग इन उइथ OTP बेबायदि दंना लोगोफोर, नोंथांमोना बेवहाय खनसे क्लिक खालामनानै होदो आरो लोगोफोर। आं बेवहाय क्लिक खालामनोसै। क्लिक खालामनाय लोगो लोगोनो, सरि आंनि आधार कार्डआ मिस्टेक जादों लोगोफोर, खनसे थुफिननि आंनि आधार कार्ड नाम्बारा एसे मिस्टेक जादों लोगोफोर, नैबेयाव उल्था जादों दै। केपचार क'डखौ फिलआप खालामफिननां। नै दानिया लोगोफोर नोंथांमोनाव बेबायदि OTP सेन्ड साक्सेसफुल होननानै मोनसे देखायगोन आरो बेनि उनाव नोंथाङा अके होबानो जाबाय। सरि अके होदो बेवहाय, आं अके होनोसै। अके होखांनायनि उनाव आंनाव OTP फैबाय नै लोगोफोर। नोंथांमोनाबो बेयाव OTPखौ एन्टार खालामनानै लादो आरो नोंथांनि जे OTP फैनाय नाम्बारखौ। आं बेयाव भेरिफाइड अपसनाव होबाय दे लोगोफोर। नोंथांमोनाबो भेरिफाइड अपसनाव थुबानो जाबाय। बे उनाव अके हो। अके होखांनायनि उनाव नोंथांमोना नै बेवहाय मा नुजागोन, स्किप नुजागोन ना, बे स्किपाव नोंथांमोना स्किप खालामनानै होबानो जाबाय। आं बेयाव स्किप खालामनोसै। सरि स्किप खालामबाय। स्किप खालामखांनायनि उनाव नोंथांमोननिया दानिया जायनि नामाव बे रेशन कार्डआ दं बेनि एड्रेसा बेवहाय ओंखारबाय आरो बेनि नामाबो बेवहाय श' जाबाय आरो बे फेमिलिनि हेड फेमिलिनि नामा बेवहाय श' जाबाय आरो लोगोफोर। नोंथांमोनाबो बेबायदि श' जागोन आरो लोगोफोर। नै बेवहाय नायनानै लाबानो जाबाय, हेड फेमिलिनि नाम्बार बेवहाय ओंखारबाय आरो लोगोफोर। दानिया नोंथांमोना मा खालाम, नोंथांनि जि रेशन कार्डआव खैजोन फेमिलि दं
आरो बेवहाय सोर सोरना EKYC कमप्लिट जायाखै बेखौ चेक खालामनो थाखाय नोंथांमोना नैबेवहाय थुनानै नायबानो जाबाय आरो नैबेवहाय मेनेज फेमिलि डिटेल्सआव नोंथांमोना क्लिक खालामनानै होदो आरो लोगोफोर। आं बेवहाय क्लिक खालामनोसै। आं बेवहाय क्लिक खालामबाय लोगोफोर। दानिया नै नोंथांमोननि न'खराव जाय बेक्तिया रेसन मोनबाय थायो, नोंथांमोननि न'खराव साबैसे बेक्तिया बेवहाय रेसन मोनबाय थायो बेयो गासिबो बेवहाय स' जाजोबगोन दे। नाम आरो बिनि आधार कार्ड नाम्बार, बेवहाय मेम्बार ID नाम्बार, बे गासिबो नैबेखौ नायनानै ला, बेफोर गासिबो स' जाजोबगोन आरो लोगोफोर। नोंथांमोना बेबायदि अपेन जाजोबगोन आरो स' जाजोबगोन। दानिया नोंथांमोना बेवहाय चेक खालामनानै लाबानो जाबाय। आरो बेवहाय नोंथांमोननि EKYC कमप्लिट जानायखौ नोंथांमोना नैबेवहाय मिथिनो हायो। नैबेवहाय लिरखादोंना EKYC भेरिफाइड, नैबेखौ नायना ला दै। नैबेवहायबो EKYC भेरिफाइड जागोन, नैबेवहाय EKYC भेरिफाइड जागोन। जुदि नोंथांमोना KYC जुदि कमप्लिट जायाखैब्लाथाय बेवहाय नट भेरिफाइड बेबायदि देखायगोन दे लोगोफोर। नोंथांमोना जुदि सोरबाफोर KYC होफ्रांजायाखैब्ला नोंथांमोना थाबैनो होनानै ला, बेवहाय नोंथांमोना नट भेरिफाइड देखायगोन बे जायगायाव दे लोगोफोर। आं बेखौ खोन्थाखाबाय, नोंथांमोना बेबायदि चेक खालामनानै लानो हायो आरो। लोगोसे नोंथांमोना बेवहाय सोरबाफोर सोसनबावनांगौ दंबा गोजौआव नै एड मेम्बार दं दे, लानो हागोन दे। बेवहाय नोंथांमोननि न'खराव जुदि सोरबाफोर हाबा जाफैनाय, गोदान हाबा जाफैनाय दंबा, बा गथ' जोनोम जानाय दङब्ला गोदानै, आरो बिथांमोननि जुदि बेयाव लिस्टआव जुदि सोसनजायाखै, बा बिथांमोननि नामनि नामै बिथांमोना माने रेसन मोनाखै, अब्लानिया नोंथांमोना बेयाव एड खालामनानै लानो हागोन। नोंथांमोना एड खालामनानै लाबानो जाबाय आरो लोगोफोर दै। KYC कमप्लिट जायैखौ नोंथांमोना बेवहाय नट भेरिफाइड नुखागोन। नोंथांमोना जुदि KYC कमप्लिट जायाखैब्ला नोंथाङा जाय न'खराव रेसन कार्ड जायो बेवहाय नोंथाङा थांनानै EKYC खौ कमप्लिट खालामनानै लाहैनो हागोन आरो लोगोफोर। बेनि उनाव नोंथांनि जि दखान, बे दखानाव नोंथाङा आधार कार्डजों लोगोसे पान कार्ड आरो बेजों लोगोसे नोंथांमोना भटार ID बेखिनिखौ लानानै नोंथांनि EKYC खौ कमप्लिट खालामनानै लाहैनो हागोन दे लोगोफोर। आं बेखिनिखौ नोंथांमोननो दिनै फोरमायहरबाय। गोजोन्थों, थेंक इउ, बाय बाय। नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन।